बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ टारजान सावथुननि फावखुंगुर जलारा रुंसारि। 1990 मायथाइयाव टारजान सिरिजआव गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामगिरि फावखुंगुर जलारा रुंसारि जानाय खौराङा सोराङाव फैदों। टारजान सावथुननि फावखुंगुर जलारा बिरखंनि मोनसे जाब्रबथायजों जिउ गोमादों। मिथिनो मोननाय बादिब्ला फावखुंगुर जलारा गावनि अनजालि बिसिजों लोगोसे गासै सा 6 सुबुंफोरा बिरखंनि जाब्रबथायाव जिउ गोमायो। टारजान सावथुननि फावखुंगुर जलारा 52 बोसोर बैसोआव आगान सुरबायमोन, नाथाय मैया बिथाङा दावबायनाय समावनो जिउ गोमायो। नैथियाव दङ ड्राग्स फालांगिरिजों सोमोन्दो थानायनि अजदआव हमजादों धुबुरीनि DSPआ। रायजोआव ड्राग्सनि बेरेखा गोख्रोङै अपारेशन सोलिगासिनो दं। सानफ्रोमबो पुलिसआ हमना मोनदों गोबां ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे गोबां बिबांनि ड्राग्स। बिनि गेजेरावनो ड्राग्स फालांगिरिजों सोमोन्दो थानायनि अजदआव हमजादों धुबुरीनि DSPआ। गोदानै थिसनजानाय पुलिस बिबानगिरि अफिसार दिलीपनि दैदेननायाव सोलिनाय मोनसे अपारेशनाव धुबुरीनि DSP जतिन दासखौ हमदों। मख'नो गोनांदि थांनाय 30 बोसोर जतिन दासआ धुबुरीयाव दंमोन। थामथियाव दङ राजा लामायाव एलियन। भिडिअ'आ जादों भाइराल। हरखाब राजा लामायाव नुनो मोननाय जायो सासे आलादा महरनि जिब, जायखौ नुनानै राजा लामायाव बै समाव थानाय सुबुंफोरा भिडिअ' खालामो आरो बे भिडिअ'आ उनाव ससियेल मिडियायाव अर बायदियै गोसारनो हमो। भाइराल भिडिअ'आव नुनो मोननाय बादिब्ला मोनसे गुफुर गाबनि मानसि महरनि जिबआ लामायाव थाबायगासिनो, जायखौ एलियन होननानै सन्देह खालामनाय जायो। बे भिडिअ'आ सरकारनि हजारीबागनि। बे भिडिअ'खौ नुनायनि उनाव गोबाङानो गुबुन गुबुन बिबुंथि होयो। मख'नो गोनांदि 30 सेकेन्डनि बे भाइराल भिडिअ'नि सैथोआ मा दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। ब्रैथियाव दङ फावखुंगुर कमल लाहारिया कर'नानिफ्राय उदां जाबाय। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर कमल लाहारि बिथाङा कभिड-19 निफ्राय उदां जाबाय। गोबाव समनिफ्रायनो कभिड-19 जों साग्लोबजानाय बिथांनि देहायाव नेगेटिभ मोनफिनबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि कमल लाहारिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायनि उनाव गुवाहाटी आयुष चन्द्र देहा फाहामसालियाव बिथांखौ थिसननाय जादोंमोन। बाथियाव दङ बिटिआरआव LP आरो UP टेट आनजाद फाथिनाय जागोन। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरआव थाबैनो LP आरो UP स्कुलनि थाखाय टेट आनजाद फाथिनाय जागोन होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे खौराङा बेसेबां सैथो बेखौ समासो मिथिसिगोन। दथियाव दङ ड्राग्स लाग्रा बिफाया गावनि 7 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ बुथारो। खोला कामरुपनि गरायमारियाव गिख्रंथाव बुथारनायनि जाथाय। फेनानै थानाय बिफाया गावनि 7 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ बुथारो। गरायमारि पुलिस थानानिफ्राय खालि 30 मिटार गोजानावनो जायो बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया। खास्रि बिस्रि गावनि फिसाज्लाखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै सिथारो। बुथारगिरि बिफा आइनुल हकखौ गरायमारि पुलिसआ हमदों। बिफानि गाग्लोबनायनि बुलि जानाङो 7 बोसोर बैसोनि फिसाज्ला मनिरुल हकआ। मिथिनो मोननाय बादिब्ला बुथारगिरि बिफा आइनुल हकआ ड्राग्स लाग्रामोन। गुबुन फारसे बुथारनायनि बुलि जानो गोनां जानाय गथ'आ बबामोन होननानै नखरनि सोद्रोमाफोरा मिथिहोदों। स्निथियाव दङ बिटिआरनि गोदान प्रिन्सिपाल सेक्रेटारि महरै सान्तानु गडमारिया बिबान रुजुनबाय। आसाम सरकारनि लवार आरो आपार डिभिजननि कमिशनार IAS सान्तानु गडमारिया बिटिआरनि गोदान प्रिन्सिपाल सेक्रेटारि महरै बिबान रुजुनबाय आरो बिटिआरनि बारग' प्रिन्सिपाल सेक्रेटारि अनन्तलाल गयानीखौ आसाम सरकारनि आबाद बिफाननि सेक्रेटारि महरै दैथायहरबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।